बिथाङा सासे एमसिएलए बै समाव बिथाङा इउपिपिएल पार्टीनिफ्राय इएम मोननैयाव इउपिपिएलखौनो केस होग्रा मानसि बियो सोर फोथायनो बिथांनि गभर्नमेन्टनि मानसियाबो फोथायखाया सोरबा प्रमद बर' बिथाङाबो बेखौ फोथाया जास्ट बेखौ लाफ्लादों होनब्ला बिथाङा जेलाव दङ दिनैसिम बे सन्जय सरगयारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै थांनाय बारावहाय बिथां सानजाराङा रन्जन दैमारिनि बिसिखौ इन्डियायाव लाबोब्लासो रन्जन दैमारिया उदां जागोन होनना बुङो बावहाय एक्सएनडिपि इउनाइटेड फराम हिसाबै नोंथाङा मा बुङो? नंगौ जोङो निउसाव नुदों बिथाङा खेबसे नङा खेबनै टक श'आव बुंनाय जाबाय जे रन्जन दैमारिया गावनि फेमिलिखौ लाबोब्लासो बिथाङा जेलनिफ्राय उदां जागोन होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव गुबुन रोखोमै मोनसे पलिटिकेल गेलेनो नागिरदों दिनै जों बेखौसो बुंनो सानो एबा बेखौसो आं बुंनो सानो बिथाङा सासे एमसिएलए बै समाव बिथाङा इउपिपिएल पार्टीनिफ्राय इएम मोननैयाव इउपिपिएलखौनो केस होग्रा मानसि बियो होमब्ला बिथांखौ आरो सोर फोथायनो बिथांनि गभर्नमेन्टनि मानसियाबो फोथायखाया सोरबा प्रमद बर' बिथाङाबो बेखौ फोथाया जास्ट बेखौ लाफ्लादों जोंनि मिन्थिनायाव आं आरो बेजों लोगोसे बिथांखौ बुंनो लुबैदों बिथाङा बुंदों दि एकर्ड जानायनि सिगां साननै सिगां आइबिनि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिजों सावरायदों सावरायनायाव बिथाङा बुंदों जे आं फेमिलिखौ लाबोगोन होननानै नाथाय बेयाव सानजारां दङ नामा होननानै आं बेखौसो सोंनो लुबैयो आंथ' नुवाखै सानजारां दं होननानै मानो होनोब्ला जेब्ला एकर्ड जाथारनोसै जेलनिफ्राय 25 तारिख जानुवारि 2020 हैदिनखालि सारखौ लानानै थांदों बेजों लोगोसे बेबो बागदग्रा बाया लानानै थांदों फ्राय बेयाव 3 घन्टा 4 घन्टासो लेट खालामनानै लांदों मानो होनोब्ला बिथांमोना मिथिगौ सरकारा मिथिगौ बिथांखौ जे इसेबां थाब लांगोन एकर्डनि सोमोन्दै एनडिपिनि माखासे टीमादि काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रादि जेलाव ओजों दिल्लीयाव दंहैयो बिथांमोनजों सावरायनानै बायदि बायदि खोथा सावरायनो हागौ बिसोरो बेफोरखौ नोजोर बोनानै मानगोनां सारखौ फ्राय ओरै बागदग्रा बेजों लानानै थांदों फ्राय 3-4 घन्टासो लेट खालामदों फ्लाइटखौ बिदि थाङै थाङै 26 तारिखनि सोरांसिसो सारा होजों सहैदों दिल्लीयाव सहैनाय लगे लगे जों फ्राय 10टासोआव सारखौ लोगो लाफैदों जोंनि आरडि फेक्सननि माखासे दैदेनगिरि हिसाबै आंबो दङ सहैखांनायनि उनावनो फ्राय 11टासो समाव आइबिनिफ्राय फैदों तपन डेका बिथां फैदों अमित मिश्रा बिथां फैदों आरो रश्मि सिन्हा बिथांमोना फैदों फ्राय जोंनि आरडि फेक्सननि दैदेनगिरिफोर 7-6 जनसो दङ दानसोरां दङ बै समनि जेनेरेल सेक्रेटारि अनजालु दङ नायजाब दङ अखा आदै दङ लोगोसे आंबो दङ जों गोबां सावरायदों फ्राय 1-1.5 घन्टासो जों सावरायनाय जादों बे खेबसेल'सो नाब्ला सारा सावरायनो मोन्दों एकर्डनि सिगां नाथाय बेयावथ' खुनु बेबायदि नों बेखौ लाबोग्रोनांगोन फेमिलिखौ औ आं लाबोगोन फेमिलिखौ होननाय बुंनायखौ जों खोनायाखै आरो दिनैसिम जोङो आइबिजों बहुद बार सावरायबाय एकर्डनि सिगांबो उनावबो बिनि उनावबो इउनाइटेड फराम अफ एनडिपि दाखांनायनि उनावबो दिल्लीयाव स्पेसियेलि आइबिनि डाइरेक्टर चिफ डाइरेक्टर मानगोनां तपन डेका बिथांजोंनो जोङो खेबनै सावरायबावबाय मोनसे इउनाइटेड फरामनि टीम जानानै बेखिनि समावबोथ' मालाबाबो जोंनाव सोङाखै आरो जों अब्ला दिनै सानजारां बायदिया मा खोथा बुंलाबायबाय थादों आं हमनोनो हायाखै आरो बिथाङा जानला मोनला खोथा दा बुंथों बिथांखौबो जों गोबां बुंनो हायो मानो होनोब्ला बिथाङा बहा मा खालामनानै बोरै मा खालामदों जायनि थाखाय बिथांमोननि थाखायनो जोंथ' सानो एकर्डआ बिथांमोननि थाखायनो दिनै बे अबस्था जानानै फैदों दिनै एनडिपिआ दिनैहाय रेसपन्स होजायि बेफोरबो बिथांमोननि थाखायनो जानानै फैदों दिनै पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालि गावनि मानसिफोरखौनो लानानै गेम गेलेनो नागिरो
दिनै रन्जन दैमारिखौ लानानै गेम गेलेनांगौनि गोनांथि गैया होननानै जों सानो। मानो होनोब्ला बिथाङा जेलाव दङ। दिनैसिम बे सन्जय स्वर्गियारिया बा सानजोराङा माब्लाबाबो जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ खबर लाहैयाखै। बेजों लोगोसे बिथांनि फेमिलिया बा बिथाङा बा जेलाव थानाय एनडिपिनि फेमिलिया मा अबस्थायाव दङ बिथांमोनखौ बियो खबर लाहैफेराखै। अब्ला दिनै बिथांमोना दिनै जेलाव थानाय मानसिफोरखौ माबायदि रोखोमै बेबायदि फाव फान्दायनो नागिरो बेखौसो जों आसरित मोनदों।